खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बड' जबनि स्ल'आव बरायबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय। लोगोफोर आं गिबियाव नोंथांमोननिसिम निमाहा बियो दासान्दि आङो भिडिअ'खौ आपल'ड खालामनो हानाय जायाखै। दासान्दि एसे खामानियाव बेस्थ' सोलिगासिनो दङ। बिनि थाखायनो आङो रेगुलारलि भिडिअ'खौ नोंथांमोननो आपल'ड खालामना होनो हानाय जायाखै। आं दिनैनिफ्राय भिडिअ'खौ सानफ्रोमबो आपल'ड खालामसै लोगोफोर। रिकमेन्डनि जोंहा गोबां फैनानै दंफैयो। बिनिनो आं मोनसे गिबियावनो नोंथांमोननो खोन्थानो सानो जोंहा SSB निफ्राय साख्रि ओंखारना फैदों सास्त्र सीमा बलनिफ्राय। बे रिक्रुटमेन्टनि बागैनो आं बे भिडिअ'नि गेजेरजों दायो नोंथांमोननो खोन्थानो सानबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलायदो आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लायाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय। सानफ्रामबो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन। लोगोफोर जोंहा SSB निफ्राय फैनाय साख्रिनि पस्टनि नामानो जाहैबाय CT जायखौ जोङो भेटेरिनारि होननानैबो बुङो लोगोफोर। बिनि एडभार्टाइजमेन्ट जोंहा ओंखारना फैदों। बिनिनो गासिबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थानो सानदों। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै जेनेबा मा पस्टनि थाखाय फैदों एबा सोरबायदि एलिजिबल बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय बुंदों लोगोफोर बे साख्रियानो जाहैबाय लेबरेटरि एसिस्टेन्ट, बिदिनो आया कुक संनाय खावनायनि, वेजारमेननि, बारबारनि दङ, ओमफ्राय साफिवाला, वाटार केरियार, वेटार, टेलर, गार्डेनार एन्ड कुबलार। बे माखासे जाबाय जोंहा साख्रिनि नामा लोगोफोर। बेखौ इण्डियानि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन होनदों आरो जायफोर बिथांमोना नेपाल, भुटान बिसोरनि केन्डिडेटफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन आरो। बे जाहैबाय जोंहा माखासे पस्टनि नामा लोगोफोरनि गोबां दङ। बेनिफ्राय नायनो हागोन नोंसोर। बे नेम अफ द पस्टआव दङ नै नाम्बार 1आवनो दङ कनस्टेबल ड्राइभार फर मेल ओनलि। हौवासाफोरनि थाखायल' बे कनस्टेबल ड्राइभारा। ST फोरनि थाखाय जोंहा 31टा गासै पस्ट दङ लोगोफोर। ओमफ्राय गासै आन्डार रिजार्भ बे OBC SC बेफोरखौ लानानै गासै टटेल पस्टआ बे कनस्टेबल ड्राइभारनि गासै टटेल पस्टआ जायोनो 574। ओमफ्राय ST फोरनि थाखाय जों बर'फोरनि थाखाय गासै 31टा पस्ट दङ आरो। बिदिनो बेहाय गोबां दं लोगोफोरनि कनस्टेबल लेबरेटरि एसिस्टेन्टनि दङ। बेहायबो बे ST फोरनि थाखाय नङा बेयो। ओमफ्राय नैबे कनस्टेबल भेटेरिनारि बेहाय 18टा दङ ST फोरनि थाखाय। नोंथांमोना नायजोबनो हागोन। बे लोगोफोर गासै टटेल जोंहा गोबां पस्टनि नाम दङ। गासै 16टा पस्टनि नाम दङ। नोंथांमोना बेफोरखौ नायजोबनो हागोन मा साख्रिनि पस्ट दङ। नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। आं लिंकखौ होनानै दोनखादों बे भिडिअनि डिसक्रिपसनाव। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै जेनेबा एलिजिबिलिटि मा जानांगोन, फरायनाया मा जानांगोन, ओमफ्राय माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। आं दायो नोंथांमोननो बेखौ खोन्थानोसै। एप्लाइखौ नोंथांमोना लोगोफोर अनलाइन मदै एप्लाइ खालामनांगोननो। अनलाइनै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंखादों। बेजों लोगोसे बेहाय माखासे सेलारिखौबो मेनसन खालामनाय दंखायो लोगोफोर। नै नोंथांमोना नायनो हागोन नैबे पे स्केलाव नै कनस्टेबल बेहाय दङ। कनस्टेबलनि सिङावनो गासिबो जा साख्रिया नालाय बेहाय दङ। कनस्टेबलनि सिङावनो ड्राइभार दङ, लेबरेटरि एसिस्टेन्ट पस्टनि दङ, भेटेरिनारि गोबांथा पस्टनि नाम दङ बेहाय। ओमफ्राय गासै जोंहा सेलारिखौ मोननो हागोन नोंथांमोना लेभेल 3नि जोहै सेलारिखौ होगोन होनदों। 21,700निफ्राय जागायगोन होनदों सेलारिया। बिनिफ्राय 69,100 सिम जाहैगोन होनदों आरो सेलारिया नोंथांमोननिया मान्थलि नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन सेलारिखौ। बिनिफ्राय आदार एलावेन्सबो दङ लोगोफोर। बे सेलारिजों लोगोसे जोंहा एलावेन्स मोनफागोन आरो जेनेबा जुदि नोंथाङा जेनेबा साख्रियाथ' मावबाय, बे मावनाय समावनो एलावेन्स मोनगोन, डिआरनेस एलावेन्स मोननो हागोन, रेसन मानि एलावेन्सबो मोननो हागोन, जानायफोरनि एलावेन्स मोनगोन आरो गभमेन्टआनो नोङो होगोन आरो। बिनिफ्राय वाशिं एलावेन्स सुनाय खावनायनिबो नोङो एलावेन्स मोनफागोन आरो बे सेलारिजों लोगोसे। आरो नोंथांनिया एलावेन्सफोरा एड जाबावगोन आरो माखासे फैसाफ्रा हाबबावगोन होनदों। जेनेबा रुम भारा थानाय, जेनेबा जानायनि खरसाखौ आरोबाव बे गभमेन्टआनो होगोन होनदों आरो नोंथांमोना जुदि साख्रिखौ मोनोबा। बेहाय ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै नैबे एलिजिबिलिटि फरायनाया जानांगोननो कनस्टेबल ड्राइभारफोरनि थाखाय बैसोआ जानांगोननो 21 बोसोर जानाय जाथारनांगोन। ओमफ्राय 21 बोसोरनिफ्राय 27 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोनानो मेट्रिक पास जाबाय बिथांमोना। मेट्रिक पास जानायजों लोगोसे नोंथांमोननियाव मोनसे ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन लोगोफोर। बे कार सालायनो हानाय बेफोरनि जेनेबा ड्राइभिं लाइसेन्स थायो नालाय ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोननो। बाइकफोरनि ड्राइभिं लाइसेन्स थानाया जानाय नङा। नोंथांमोननियाव गारि गिदिरनि ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन, साखा थोंब्रै गारिनि। बिनिफ्राय नैबे सेकेन्ड नाम्बारनिया कनस्टेबल लेबरेटरि एसिस्टेन्टनि थाखाय 18 बोसोर जानो नांगोननो। ओमफ्राय 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो हिन्जावसा हौवासा बे सानैबो केन्डिडेटआनो एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक पास जानो नांगोन। ओमफ्राय बिनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोननियाव मोनसे सार्टिफिकेट थानो नांगोन होनदों। बेहाय लेबरेटरि एसिस्टेन्टनि साख्रि माबा थानो नांगोननो, लेबरेटरि एसिस्टेन्ट कर्सनि मोनसे सार्टिफिकेट थानो नांगोननो।
बेजों लोगोसे ओमफ्राय नैबे दङ कनस्टेबल भेटेरिनारिनि थाखाय जानांगोननो फरायनाया 18 बोसोर जानायनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय जानांगोननो बेहाय ओमफ्राय फरायनाया बेनो सेम टु सेमानो मेट्रिक पास जाबानो जागोन नोंथांमोना साइन्स स्ट्रिमाव लानाय जानांगोन नाथायबा लोगोफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानांगोन बेजों लोगोसे साइन्स स्ट्रिम लानाय जानांगन आरो साइन्सजों पास जानाय जानांगोन अबयसे मेट्रिकआथ' जों साइन्स थाखाय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेजों लोगोसे डिजायरेबल बे बिदों आरो जेनेबा 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन होन्दों आरो बे जेनेबा सार्टिफिकेट बेफोरबायदिथ' जेबो बियाखै जायखिया डिजायरेबल होन्दों आरो 1 इयारनि एक्सपिरियेन्स थाबानो जागोन ट्रिटमेन्ट लानाय बिदिनो एनिमेल्स बेफोरबायदि नायनायाव माने एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन होन्दों आरो ओमफ्राय नैबे जोंहा कनस्टेबल आइआ फर फिमेल हिन्जावसाफोरनि मोनसे बे केन्डिडेट माबा रिक्रुटमेन्ट लोगोफोर बे कनस्टेबल आइआ फर फिमेल हिन्जावसाफोरनि थाखायल' 18 बोसोर जानाय जानांगोननो बैसोआ बेनिफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानाय केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन बेजों लोगोसे मेट्रिक पास जाबानो जानांगोन मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन ओमफ्राय मोनसे फार्स्ट एड एग्जामिनेसन पास जानाय जानांगोननो अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोननो ओमफ्राय 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बेजों लोगोसे ओमफ्राय नैबे लास्ट नाम्बाराव होन्दों कनस्टेबल बे कनस्टेबलावनो कारपेन्टार प्लाम्बार एन्ड पेन्टार बेहाय नोंथांमोननि बैसोआ जानांगोन 18 बोसोर जाथारनाय जानांगोन ओमफ्राय 25 बोसोरनि सिङाव थानायफ्रानो एप्लाइ खालामजोबनो हागोन आरो बेहाय ओमफ्राय बिदों मेट्रिक पास जानाय जानांगोन बेजों लोगोसे 2 इयारनि वर्क एक्सपिरियेन्स थाबाबो जागोन होन्दों आरो जुदि नोंथांमोनाव 2 इयारनि वर्क एक्सपिरियेन्स गैया जेनेबा रेसपेक्टेड ट्रेडआव अब्ला नोंथांमोनाव मोनसे 1 इयारनि सार्टिफिकेट थाबाबो जागोन होन्दों बे इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिटिउटनि भकेसनेल इनस्टिटिउटनि जेनेबा ITI लानाय दङबा नोंथांमोनाव सोरनावबा ITI लानाय दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 1 इयारनि जाबानो जागोन बे ITI लानाया अब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होन्दों बेजों लोगोसे जायफोर बिथांमोनाव माने गैया जुदि बे 1 इयारनि भकेसनेल इनस्टिटिउटनि माने सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोननियाव डिप्ल'मा थाबाबो जागोन होन्दों आरो 2 इयार्सनि नैबे इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिटिउटनिफ्राय ओमफ्राय मास्ट क्वालिफाइड ट्रेड टेस्ट नाथायबा नोंथांमोना क्वालिफाइ जानाय जाथारनांगोन होन्दों जुदि नोंथांमोना भकेसनेल इनस्टिटिउटनिफ्राय जेनेबा ITIनिफ्राय माबाफोर कर्स लादोंबा नोंथांमोना बेखौ माने क्वालिफाइ जाथारनाय जानांगोन आरो सार्टिफिकेट मोननाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों दायो आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय लोगोफोर इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौबो आरो बैसोआबो बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय आरो नैबे दंबावोसो लोगोफोर मोनसे दंबावो बावदोंसो आं कनस्टेबल कुक बे संनाय खावनायनि वेजारमेननि बारनि सफियोला वाटार बेफोर माखासे पस्टनि थाखाय नोंथांमोननिया नांगोन ना 18 बोसोर जाथारनाय जानांगोन बिनिफ्राय 23 बोसोरनि सिङाव थानायफ्रानो एप्लाइ खालामजोबनो हागोन होन्दों मेट्रिक पास जाबानो जागोन नाथायबा नोंथांमोननियाव 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोननो बे नैबे संनाय खावनायाव एक्सपिरियेन्स थानाय जानांगोननो अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो गैयाबा नोंथांमोननियाव 1 इयारनि सार्टिफिकेट थाबाबो जागोननो बे संनाय खावनायनि बे इनस्टिटिउट माबानि जेनेबा सार्टिफिकेट दिहुननांगोन नोंथांमोना आरो बेबो गैयाबा नोंथांमोननियाव 2 इयारनि डिप्ल'मा थाबाबो जागोन बे इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिटिउट बेहाय जुदि नोंथांमोननिया दङबा सार्टिफिकेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होन्दों बेहाय माखासे जेनेबा नट होदों बे माखासे नायनो गोनां बाथ्रा होदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै आं बे नटिफिकेसन लिंकखौथ' होनखादों भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों होननानै आरो बेहाय जोंहा बैसोनि माखासे रिलिजन होदों नै SC ST फोरनि थाखाय एज रिलिजना जोंहा 5 इयार्सखा लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन बेहायनो आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै जेनेबा मा जोंनि सेलेक्सना माबोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थानो सानदों बे एडभार्टाइजमेन्टआ जोबोद गोलाव होनाय दं माखासे डिटेल्सै होजोबनाय दङ नोंथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा मोजाङै गासैबो नायजोबनो हागोन जा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जायफोर बिथांमोना STनि अनगायै गुबुन केन्डिडेटफोरा बिथांमोना 100 रुपिस होनो नांगोन होन्दों अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जायफोर बिथांमोना SC ST एक्स सार्भिसमेन बिथांमोना माने फिस होनांगौनि गोनांथि गैया फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय जा एप्लाइ अनलाइननिया लोगोफोर 27आव जोबगोन होन्दों 30 डेज होन्दों नालाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायनि उननिफ्राय माने 30 डेजसिम थागोन होन्दों अनलाइन एप्लाइआ बेहाय बुंखादों नै 30 डेज फ्रम द डेट अफ पाब्लिकेसन अफ दिस एडभार्टाइजमेन्ट बे बुंखादों ओमफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय लोगोफोर 27 डिसेम्बराव जोबगोन अनलाइन एप्लाइआ आं नोंथांमोननो दायो खोन्थाखाबाय बे माखासे डिटेल्सै होजोबनाय दङ मा डकुमेन्टस नांगोन सार्टिफिकेट नांगोन बे गासिबो बेहाय होजोबनाय दङ नोंथांमोना मोजाङै नायनो हागोन एप्लाइ अनलाइन खालामनायनि सिगां आं दायो नोंथांमोननो खोन्थाखानोसै माबोरै जेनेबा जोंनि सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानो आङो दायो सेलेक्सन प्रसेसआ लोगोफोर गाबागाव जेनेबा जोंनि पस्टना जेनेबा फार्स्टआवथ' जागोन होनखादों नैबे फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट लानाय जागोन ओमफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट लागोन होनना बे बुंखादों बेजों लोगोसे बेहाय फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआव मा जेनेबा रिक्रुटमेन्ट नांगोन नोंथांनि जेनेबा नोंथाङा माबायदि जानांगोन बेखौ होन्दों आरो बे कनस्टेबलनि बे ड्राइभार लेबरेटरि एसिस्टेन्ट बेफोरनि थाखाय नोंथांनि माने
खारनो हानाय जानांगोननो 4 किल'मिटार रेस इन 24 मिनिट्सआव नोंथाङा 4.8 किल'मिटार खारनो हानाय जानांगोन होनदों आरो ओमफ्राय हिन्जावसाफोरनि थाखाय 2.4 किल'मिटार खारनो हाबानो जागोन 18 मिनिट्सआव बे होनखानाय दङ बे गासिबो डिटेल्सै होनाय दङ बिनि उनाव आरो मोनसे मा लानाय जागोननो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव मारै जागोननो बेहाय नैबे माबानि थाखाय आरो बे नैबे कनस्टेबल ड्राइभारनि थाखाय हाइटखौ बिदों 170 जानांगोननो ओमफ्राय चेस्टआ बिखानि माबाया जानांगोननो 80 जानांगोननो बिखानि साइजआ बेखौनो आरो गासिबो डिटेल्सै होनाय दंजोबो आरो लोगोफोर नोंथांमोना नायजोबनो हागोन बेहाय रिक्रुइटमेन्टफोरा माबादि जेनेबा बिनि उनाव आं नोंथांमोननो फाइनालखौ खोन्थानोसै जेनेबा फाइनाल सिलेक्सना मारै जागोन फार्स्टआव नोंथांनि जेनेबा बेफोरो रिक्रुइटमेन्ट जेनेबा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव नोंथाङा जुदि सुनायफ्राव खारनायफ्राव पास जाबायबा बिनि उनाव नोंथांनियाव मा जागोननो रिटेन एग्जाम लानाय जागोननो नोंथांखौ रिटेन एग्जाम लागोननो बिनि उनाव कमन एन्ट्रेन्स टेस्ट लानाय जागोननो बेखौनो बेहाय बुंबाय आरो ओमफ्राय मार्कआ बोरै जागोन बेखौबो खोन्थागोन नै मेरिट फाइनाल मेरिट पस्ट विल बी प्रिपेयर अन द बेसिस अफ रिटेन एग्जाम अनलि फाइनाल मेरिटआ बोरै जागोन एग्जामाव नोंथाङा जेनेबा फिजिकेल एफिसिएन्सि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट मोननैयावबो पास जाबाय बिनि उनाव नोंथाङा जुदि रिटेन एग्जामाव पास जानो हायोबा नोंथांनिया माने फाइनाल मेरिट लिस्टआव फैनो हायोबानो नोंथाङा माने सेलेक्सना जागोन होनदों बिनि उनाव जागोन जोंहा डकुमेन्टस एन्ड स्किल टेस्ट लानाय जाबावगोननो ओमफ्राय बे माखासे मेडिकेल एग्जामिनेसन जागोन आरो नोंथांमोना बेखौ नायजोबनो हागोन मेडिकेल टेस्टआ बोरैखौ लानाय जागोन माबोरै जागोन बेखौ बेहाय गासिबो डिटेल्सै होनाय दं नोंथांमोना नायजोबनो हागोन बेनोबो लोगोफोर नोंथांमोननो आं दायो गासिबो माने खोन्थाजोब्बायानोसै सेलेक्सना माबोरै जागोन आरो क्वालिफिकेसना मा नांगोन नोंथांमोननो बेखौ आं गासिबो खोन्थाजोब्बाय नोंथांमोना आरो माबाफोर कनफिउजन जाबोदोंबा मायाबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना अननानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन दिनैनि थाखाय बेनोमोन लोगोफोर भिडिअखौ अननानै लाइक खालामदो आरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला सानफ्रामबो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन आरो अननानै भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर जय हिन्द जय बर' हारिनि